नै लोगोफोर नै आजामोना दाउस्रि मोनदोंनो दाउस्रि नै बे दाख्लै हानना होननाय बिबौआ ओमफ्राय नै बे बासानिफ्राय बिख्लायनाय खोमा हमनो हादों सानैबो दे आजानोबो दांनो हो सोरांसारनो ए खेबजागोनबो गाङा हासुइसां गाङा फिसा फिसा नङाबा फिसियाबा बिमानो हगार बिमा फैदोंबा मालाय बिरनो हाखाहांबाय बिरनो हानायखायनोथ' माबादोंमोन ओमफ्राय नोंसोर हमबायना बासिमोना आजान दांनोलाय हमनोलाय हा माथो साम'बो दङ ए बिबैया ओंखाम जादोंमोन बिबै ओंखाम जानायखौसो होखारहरबाय नोंसोर बेलेगाव दावरावनो नै आदार उखैदों खोमा गुमा हमना हैथां थां सानैबो थां गुमा हमहैथां लाखाब्रा आखायाव हमदो ओमफ्राय जाहोदो ओइ सोरांसारजों आंजों जानोसै ना दखानाव ओं माखौ नायनो दाउस्रि नायनो मानो नायनो नोंलाय अबे नङा नोंखौसो भिडिअ खालामदां दे मोसाना देखाय दादि मोननो आनै मोननो फल' खालाम साबसक्राइब खालामोन दे होन दे खेमसे होनलाय होना फांखा फिदिंहैलायबाय नै दे खारेन्टबो गैखाया दे फिदिं आं गरम मोनदों फिदिंना हो